खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि चेनेलाव फिन खनसे बराय हरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ आरो आंबो इसोरनि अननायाव आरो नोंथांमोननि अननायाव मोजाङैनो दङ। दिनै आङो मोनसे ब्लग लाबोनो सानदों बेनो जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेलाव नायोब्लानो मिथिखागोन आङो नोंथांमोननो मा देखायनो सानदों नायलांदो लोगोफोर फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे अखा हादों दे लोगोफोर नै बिगोमाया बेनो लोगोफोर ओइ रलाय एसे मा खादों लेबु खादों जा गिदिर मा लेबु बियो लेबु गल ना जाग्रा गुवारथार नामा बागाना बिगासे ओरै फैलाय खाथियाव ओरै फैलाय फै खै बोसोर जाखो बे बिफाङा 3 बोसोर जाबाय 3 बोसोर ना माबायदि बेनिफिट थायो ओरैनो फानबाय आरो ओरैनो खागासेयाव बेसेबां मोनो खागासेयावथ' ओरैनो जों जिरायना फाननाय नालाय बस्थानि गाहाम मोनो ना माबायदि रोखोमै फानो ओरैनो बेखौ माबायाव 1 फनाव 1 थाखा फनासेयाव बारा माबा थाया दाम गैथ'आ ना दामा गैथ'आ दा नों लेबु गिदिरबो दंना लेबु गोलाव ओरैनो माबायदि इनकाम माबानो हादों दाथ' 9,000 थांबाय दां 9,000 ना नोंथांमोनहाबो गायनो हागोन माबायदि इनकाम मोनो नै बिगोमाया बेनो ओमफ्राय मा बुंनो सानो लेबु फिसा गायनानै माबायदि फैसा आरजिनो हादों आरो माखासे मानसिफोरखौ बे आबादखौ खालामोब्ला माबायदि बेनिफिट मोनो एसे खोन्थाहरलाय बयखौबो गायनो होदो गायोबाथ' मोजां नोंथांमोनहा हटेल नांगौबा बिहरबानो जाबाय आरो सोरनोबा नांगौब्ला अर्डार खालामनो हागोन बागानाबो गुवारखा आरो खागासेयाव बिदिनो बस्थानै गाहाम मोनोना मोनो जेसेबां खायो एसेबां मोनो सोरबाफोर जुदि नांगौब्ला आंनि इउटुबजों लोगोसे इउटुब चेनेलजों लोगोसे नोंथांमोनहा मेसेज खालामनानै बिहरनो हागोन सोरबा जुदि नांगौब्ला हटेलफ्राव मोजां बेनिफिट थायोना मा होनोब्ला गासैबो दानि जुगाव साख्रिजोंल' जानो हाया नङा होमबा बेफोरबायदि माबा मोनसे बागान खालामनानैब्लाबो फैसा आरजिनो हायो नङा होमबा बेखार मानसिफ्रा दे खानि होमबाथ' खस्थ'खौल' लानांगौ आरो खस्थ'आथ' जाखागोन बै गोथौआव फैगौ सासे खाग्रा लोगो दंबावो ना सोरबाफोर नांगौबा लांफैनो हागोन लोगोफोर ओरैनो न'खरनि मालिकआ गुवारथार बागानाबो अखा हादों दे लोगोफोर अखा हादों ओइ नैबे सासे नोंथांमोन बयबो लेबु फिसा ओरैनो मायाव मोजां बे लेबुआ बेमारफ्राबो जाजायोना अपारेसनफ्रावबो जाजाबाय गासिबो बेमारिफ्रानो जाजाजोबो जुदि नांगौबा अर्डार खालामनो हागोन सोरबाफोर जुदि हटेलफ्राव नांगौब्ला जानो हागोन नोंथांमोनहाबो सोरबा जुदि बेमारब्ला दागि आरो गोखै होननानै ओरैनो खैबार जाखो नोंसोर बे बोसोराव खानाया न'आवथ' बस्थाबा जाबाय खानाया ने जों मैया दाख्लैयो माबायाव बिस्थिबाराव फानहैनाय जादों बस्थासे गाव बनाव जोङो 100 थाखा 80 थाखा ओमफ्राय 10 थाखानि 6था 7था 8था बिदि हरलाबायदों थेवब्लाबो बेखार मानो फेसेवगारनो नङा होमबा ओरैनो थानानै उन्दुबाय थानो बायोना माइ मोजां जादों खामायग्राबाबो जों मा बुंनो सानो बयखौबो जुदि साख्रि गैयाबाबो बिदि लेबु आबाद माबा मोनसे आबाद खालामनानै जानो हायो नोंथांमोना मा बुंहरनो हायो नोंथाङा अर्डार खालामोब्ला मोनगोन ना
दे खादिनि होमब्ला अखाबो हादों लेवार बाजोब्बाय सोरबाफोर नांगौबा लांफै लोगोफोर गिदिरथार ना बागानाथ' अखाबो हादों एरसोनानैबो देखायनो हाला नोंथांमोननो सोरबाफोर जुदि नांगौब्ला लांफैनो हागोन आरो गामिया माबा काटलगुरि थिथागुरि काटलगुरि क'क्राझार जिल्ला बिरहां मुसाहारिनि न'खराव बिराद गिदिर बिदि लेबु फिसा बागान बानायदों बिथांमोनहा एसे एनैब्लाबो आरजिनो हादों बेजोंनो मानो होनब्ला गासैबो साख्रिजोंल' थांनानै थाया मानसिया बेफोरबादिनो फिसा फिसौ बिजनेस बेबो मोनसे बिजनेस बिफां गायनानै लेबु फिथाइजोंनो एसेब्लाबो आरजिनो हायो बोसोरे बिथांमोनहा फिथाइया बिराद थाइदों लोगोफोर मोननानै सिरिजोब्बाय लेबु फिसा नै बियो बिस्राफोर लेवार बाजाजोब्बाय अखा हादों गासिबो थाइजोबनाय गासिबो बैयाव फिथाइ दङ बिजौ जालिनिफ्राय अननानै खाफाफैदां खोनाबाय